सेसापानि बर' बाजाराव श्री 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 बराथि फुजा खुंफुंनो लाहार फाहार। सानब्रैनि हाबाफारिजों सेसापानि बर' बाजाराव गोदानै लुफुंजानाय शिव मन्दिर बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे श्री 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 बराथि फुजा खुंफुंनो साखाफारा जादों। 2 फेब्रुवारि दाननि फैगौ 23 खालार खालि दैमायाव दै खावना लायनाय मोन्थोर आवरायनाय 24 खालार खालि फुंनि 9 रिंगानिफ्राय मोनानि 9 रिंगासिम मोन्थोर आवरायनाय आरो 25 खालार खालि फुंनि 9 रिंगायाव शिवलिंग गायसननाय आरो मोन्थोर आवरायनाय जागोन बायदि हाबाफारि लानाय जागोन। जोबथा सान एबा 26 फेब्रुवारि खालार खालि 29थि शिवरात्रि फुजा होनाय जागोन। फैगौ 23 फेब्रुवारि खालार खालि दै खावनाय हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दोलै नोगोरै बयखौबो बाहागो लाफानो आरो साफ्रोमबो मोन्थोर आवरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफानो थाखाय बानजाय आफादनि जानानै खावलायहरदों रंजाखुंगुर बसुमतारिया। नैबे जोंहा शिव मन्दिर तारमाने जोङो बे शिवरात्रिखौ जोङो 2006 सननिफ्राय 1996 निफ्राय जोङो मोनसे लिंग बसायनानै जों बाजार एरियायाव जों फुजा खालामबोदोंमोन। दा बिदिनो फैयै फैयै दिनै 29 बोसोर जाबाय। जों 29 बोसोरनि गेजेराव जों जेबो मोनसे मन्दिर हिसाबै जों सिबिनो हायाखैमोन, मोनाखैमोन, जायगा मोनाखैमन। खिन्थु बिदिनो जोङो जेरैखि जायाबाबो फिसा मोनसे जायगा होनानै बिनि थाखाय जों न' फिसा मोनसे लुनानैबाबो थिं सायला होनानैबाबो जों सिबिबोदों दिनैसिम। 29 बोसोराव देग्लाय आगान सुरबाय। दा जोंहा नैबे 29 बोसोराव जोङो मोनसे मन्दिर लुफुंनो हादों। बेहाय जोंहा रायजोनि बे सेसापानि ओनसोलनि 12टा 13टा गामि कुहिपार, भेलामारि, बरभेरा, कादङा, दक्षिण फालासगुरि, कुमारपारा, सेसापानि, खारखेला, फुख्रिपारा बिदि लोगो नांनानै जोंहा मोनसे सम्पति दंमोन आरो रायजोनि। फांनैसो दंफां दंमोन। जों बे फांनैसो दंफाङाबो जों देरनायलाय आरो गाज्रि जानो हमनायलाय जों बे दंफांखौ हाफायनानै जोङो एसे फाननानै गरनैसो थाखा मोन्दों। आरो बिदिनो जोङो रायजोनाव बयनावबो जोङो बे ओनसोलनि रायजोनाव जों बयनावबो थांदों। ओरै खारखेला खैरानि नेपालि समाजफ्राबो जोंखौ सहाय होदों आरो जोंनि जे ओनसोलनि जिमान दङ गासैबो जोंखौ सहाय होदों। जोंनो एसे एनै फैसा होनानै जों बे मन्दिरखौ लुफुंनो हादों। ओंखायनो जोङो बे मन्दिरखौ लानायनि थाखाय जों मोनसे प्रग्राम खालामदों एबार। जोंहा 23, 24, 25, 26 थारिखआव जाहैबाय शिवरात्रि। जोङो 25 तारिखआव जोङो नैबे शिवलिंगखौ जों गोदानै जों गायसनगोन। जों बेफोर बुस्थुखौ जों जगार खालामजोबखाबाय गासैबो, माने जोङो लानोल'सो बाखिसै। बेनिफ्राय जोंहा 23 तारिखआव जोंहा जल जात्रा दं, माने दै खावनानै लायनाय। बे दै खावनानै लायनानै जों मन्दिराव जोङो बिनिफ्राय थाबायनानै जों थांगोन 1 किल'मिटारसो गोजानाव। जोङो दारांगा दैयाव लायनो थांनायनि जोङो सिन्था खालामदों। जोङो ज' बिदिनो आइजोफोरखौ लानानै आरो जों हौवा मानसिफोर माखासे लानानै जोङो 200 जनसो 250 जनसो जों गेदारिं जानानै जों थांनो सानदों। आरो आं खावलायदोंबो जाहाथे जोंनि ओनसोलनि गासैबो गामिनि आइजोफोरा आरो भक्त शिव भक्ति हौवाफ्राबो बा हिन्जावफोराबो ज' फैनानै ओइदिनखालि 23 तारिखआव जोंखौ सहाय होनांगौ। दा बिदिनो जोङो 23 तारिखआव जोंहा बे जल जात्रा थांगोन। जल जात्रा थांनायनि उनावहाय जोंहा फुजा पाठ जाबाय थागोन। 24 तारिखआवबो फुजा पाठ जागोन। जों बिनि 25 तारिखआव जोङो माबा मोनसे समाव जोङो बे शिवलिंगखौ जोङो गायसनगोन आरो बे जोंनि मोनसे प्रग्राम आरो माने जोंना गल्डेन जुबिलिबो थांबाय, सिलभार जुबिलिबो थांबाय हिसाबै जों जोबोद 29 जों सिलभार जुबिलिखौ जों फालिस्लाबनो हायाखै। खिन्थु जोङो मन्दिर गैयिनि थाखाय जों हायाखैमोन। जोंना मन्दिर लुनायनि थाखाय जोङो लुफुंनो हानायनि थाखाय जों एबार जों एसे गाजा गोमजायै जों खालामनो सानदों। आसा खालामो गासै रायजो राजाखौ आङो नोंथांमोननि सेराव खावलायो जाहाथे बे हाबाफारियाव गासैबो ज' जोंखौ सहाय होफैयो। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन।
गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम ज'नाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम ज'नाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।